नभेम्बरनि 28 खालार 2024 मायथाइनि तो जों दिनैहाय 28 खालारावहाय जों दिनै केन्डेल लाइटिंनि हाबाफारि लादों तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स-NDFB इउनिटेड फर्म हिसाबैहाय। तो बे केन्डेल लाइटिं लानायनि जाहोनानो जाहैबाय गाबोन 20 खालारावहाय नभेम्बरनि तो जोंनि NDFB गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारनि सुप्रिम कर्टनि हियारिं दङ। तो बेनि थाखाय जोङो दिनैहाय केन्डेल लाइटिं लानायनि जाहोनानो बेनो जाहैबाय सारनि जाहाथे हियारिंआ जाहाथे मोजां फिथाइ मोनो बेनि थाखाय जों दिनै इसोरनियाव आर'ज गाबदों। तो एक्स-NDFB जानानैहाय बेनिखायनो सारजों लोगोसे जोंनिया एक्स-NDFB लिडार्स आरो केडार्स गासै 7-6नि जों हियारिं दङ गाबोन सुप्रिम कर्टनि। तो बेयाव जाहाथे सारमोननि गासैनिबो जुदि रिजाल्टआहाय जाहाथे मोजां फिथाइ मोनो बेनि थाखाय जों दिनै एक्स-NDFB इउनिटेड फर्मनि तामुलपुर डिस्ट्रिक्ट जानानै जों दिनैहाय केन्डेल लाइटिंनि हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जाहाथे सारमोननि हियारिंनि फिथाइया जाहाथे मोजां फिथाइ जों मोननो हायो बेनि थाखाय इसोरनाव जों आर'ज गाबनाय जाबाय आरो बेखिनियानो। तो बेनिफ्राय जाहाथे जों तामुलपुर डिस्ट्रिक्टनि एक्स-NDFB इउनिटेड फर्म जानानै जों खावलायगोन जे तामुलपुर डिस्ट्रिक्टआव थानाय जाखिनि बर' माहारिनि फिसाफोर दङ जाहाथे इसोरनाव आर'ज गाबफायो जोंजों लोगोसे बेखौ रायजो राजानिसिम जों खर' गंग्लायै आर'ज गाबनाय जाबाय। थेंक इउ। दिनैनिफ्राय जागायनानै 24 नभेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय 3थि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ। थांनाय 2 बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों 3थि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ जागायबाय। दिनै 21 नभेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान, इंराजि रावनि द आक्सियम अफ चइस, 22 नभेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय, कानाडा रावनि माथिया, 23 नभेम्बराव इटालीनि राव गैयै पपकर्न ब्रेक, हिन्दी रावनि हाकिम, 24 नभेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि थेङा मर्टन। बे गासै 8 नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय 3थि मैहुर थियेटार फेस्टिभेलआ दिनैनिफ्राय जागायबाय। बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन 3थि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ।